गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायग्रोबाय। दिनै आं फोरोंनो आखायाव लादों 10 थाखोनि 13.2 सोंथि नाम्बार 3। बेयाव दङ मोनसे गुलाब जामुना बेनि रोजा गासैनि 30% सिनि गोदै बिदै थायो। गुलाब जामुनाव सिनिनि गोदै बिदैया 30% थायो होनना बुंदो। मोन 45 गुलाब जामुनफोराव प्राय बेसेबां गोदै बिदै मोनगोन दिहुन। होमबा गासैदो माने मोनसे गुलाब जामुनावनो 30% सिनि गोदै बिदै थायोनो। होमबा गासै बेसेबां गुलाब जामुननो मोन 45 गुलाब जामुनाव बेसेबां गोदै बिदै थागोन बेखौ दिहुननांगोन होनना बुंदो। दानिया नैयाव मा होबावदो थाइफ्रोमनिबो महरा मोनसे हासुंनो। बेनि जोबथियाव मोननै खावलुर दङ। बे हासुं महरनि बेनिफ्राय बिनि फारनैथिंबो मा होनो खावलुर महरनि होनना बुंदो। नैबादि जागोन सावगारिया गेजेरनि हासुं महरनि बे फारनैथिंगाले खावलुर दोङो आरो मोननै खावलुर। दुलुरनि आथा खावलुर बिथिंबो खावलुर बिथिंबो खावलुर। ओमफ्राय बेयाव मा होनबावदो हासुंनि लावथाया 5 सेन्टिमिटार। आसलते बे हासुंनि लावथाय जानाङामोन। हासुङानो थाबोदों नैखिनाल'सो हासुं। बेयो नैबे गुलाब जामुननि लावथाया 5 सेन्टिमिटार होननानै जानांगौमोन। 5 सेन्टिमिटार गुलाब जामुननि लावथाया 5 सेन्टिमिटार थारमाने। आरो खावा बेसेबांनो 2.8 सेन्टिमिटार होनना बुंदों। अब्ला बिनि खावा माने नैया नैबे मोनसे हासुंमोन होमबा बिनि खावा नैया गासैबो बेयो 2.8 सेन्टिमिटार होनना बुंदों। बेबायदि जायोबा गासै नैबायदि गुलाब जामुन बायदि नैबायदि 45टा गुलाब जामुनाव सिनिखौ बेसेबां नांगोन 30% करि जुदि जायोबा मोनसे गुलाब जामुनाव अब्ला टटेल 45 गुलाब जामुनाव बेसेबां गोदै सिनि नांगोन थारमाने सिनिनि गोदैखौ बेखौ दिहुननो होदो जोंखौ। दानिया जों नैबे सावगारिखौ गोसो हो। मा होनना बुंदों बेयाव गेजेरनिया मोनसे हासुं जाबाय बेनिफ्राय बे फारनैथिंबो मोननै खावलुर जाबाय। दा बे खावलुरनि जों मा दिहुननांगोन मोननै खावलुरनि रोजा गासै आरो नै गेजेरनि मोनसे हासुंनि रोजा गासै बेखिनिखौ जों दाजाबबानो नै मोनसे गुलाब जामुननि गासै मानो रोजा गासैखौ मोनगोन आरो मोनसे गुलाब जामुननि रोजा गासैखौ मोनगोन। अब्ला मोनसे गुलाब जामुननि रोजा गासै दिहुननो थाखाय मोननै खावलुरनि रोजा गासै दाजाब हासुंनि रोजा गासै बेखिनिखौ दिहुनबानो मोनबाय आरो जों। दानिया जों बेफोर रोजा गासैखौ दिहुननोब्ला जों मा मिथिनांगोन फर्मुलाखौ मिथिनांगोन। दानिया जों मा मिथिनांगोन खावलुरनि रोजा गासै आरो हासुंनि रोजा गासैखौ मिथिनांगोन। खावलुरनि रोजा गासै आरो हासुंनि रोजा गासै दिहुनबानो दाजाबबानो ओंखारखाबाय आरो। खावलुरनि रोजा गासैया 2/3 पाइ आर किउब हासुंनि रोजा गासैया पाइ आर स्कुवेर ओइच। दानिया जों नायनांगोन बेयाव आरखौ मिथिनांगोन। दा नैयाव नायबाय बेयाव नायबाय मोनसे हासुं आरो मोनसे खावलुर दङ। अब्ला बे मोननैनिबो आरआ नैयावनो जागोन समान बा आरआ माने नैबे खावा समान बा आरआबो समान जागोन। अब्ला जोङो नैबादि लिरनांसिगोन आरो बेयाव हासुंनि खाव आरो खावलुरनि खाव मोननैबो समान बेसेबां जागोन होमबा समान बा 2.8 सेन्टिमिटार। दा जोंनो माखौसो नांगोन आरखौसो नांगोन नैया आरखौसो नांगोन। अब्ला जोङो खाव थायोबा जों आरखौ दिहुनना लानो हायो। अब्ला खावा समान बा आरआबो समान होमबा जों मा लिरनोसै होमबा बेनिखायनो हासुंनि सखाव आर समान खावलुरनि सखाव मोननैबो आर समानखाय मोननैखौबो आरखौ समानखौनो लिरबाय आरो। अब्ला मा जागोन 2 राननांगोन 7 सेन्टिमिटार समान मा जागोन दानिया रानबाथाय मोनगोन जोंनिया 1.4 सेन्टिमिटार। अब्ला जों मा होनबाय मोननैनिबो आरआ बेसेबां जाबाय 1.4 सेन्टिमिटार। दानिया मा नांगोन जोंनो नैयाव ओइच दोङो अब्ला ओइच नांगोन। मानि ओइच नैबे मामोन हासुं अब्ला हासुंनि मा नांसिगोन जौथाय हासुंनि जौथाय ओइच समान बेसेबां जोंनिया टटेला जुदि माबा 5 सेन्टिमिटार जायोबा टटेला नैनिफ्राय इयालासे 5 सेन्टिमिटार अब्ला जोंनिया हासुङाथ' नैनिफ्राय इयालासेल'सो अब्ला जोङो मा खिनाखौ लानो मोननाय नङा नैखिनाखौ लानो मोननाय नङा। माने इखिनाखौ लानाय माने नैबे मोनसे सखाव जिहेतु इनिफ्राय इयालासे मोनसे सखाव माने मोनसे दुलुरनि बा मोनसे बेंखननि मोनफ्रोमबो सखाव समान अब्ला ओंखायनो नैखिना समान। अब्ला नैयावबोथ' जोंनिया मा दङ सखाव दङ अब्ला इथिंबो अब्ला जोंनिया सखावखौ बेसेबां मोन्दोंमोन 1.4
अब्ला इथिंबो 1.4 इथिंबो 1.4 गारनांगोन। अब्ला टटेला बेसेबांमोन 5 निफ्राय जों मोननै मा गारनांगोन 1.4 सेन्टिमिटार गारनांगोन बिथिंबो। दानिया मा खालामसै जोङो 5 इनटु इखौ सानजाबबा 2.8 जाफिनबाय। दानिया जों इखौ मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन। माइनास खालामनोबा 5 0.8 बिथिं 2 2 अब्ला जों माइनास खालामबा 2.2 सेन्टिमिटार। अब्ला हासुंनि जौथाया 2.2 सेन्टिमिटार मोनबाय। आरखौ मोन्दोंमोन 1.4 सेन्टिमिटार। दानिया जोङो फर्मुलाखौ फज'नानै दाजाब दानख'बानो ओंखारबाय आरो एन्सार। दानिया मा खालामसै जोङो मोनसे गुलाब जामुननि रोजा गासैखौ दिहुननोसै। मोनसे गुलाब जामुननि रोजा गासै मोननांगोनब्ला मा खालामनांगोन जोङो हासुंनि रोजा गासै दाजाब मोननै खावलुनि रोजा गासै। खावलुरा मोननैना जोंनिया बिथिं मोनसे गेजेरनि हासुं। बेखिनिया मोननैखौ दाजाबबानो जोङो मोनसे गुलाब जामुननि रोजा गासै मोनगोन। बेनिखायनो हासुंनि रोजा गासैनि फर्मुलाया नैबे आरो खावलुनि रोजा गासैया नैबे नैया जाबाय मोननै खावलुखाय नै होबाय। नैया सानजाब जानानै दङ। आं फर्मुलाखौ लिरना लाखाबाय। दायो जोङो बे मोननैनिफ्राय नायनांगोन माबे गोरोबनाय दङ। गोरोबनाय खिनाखौ जों मा खालामनोसै कमन लानोसै। बेयाव पाइ दङ, बेयाव पाइ दङ। पाइ मोनसे कमन लाबाय। आरो मोननै बेयाव मोनथाम दङ। होमबा जों मोनसे मोननै कमन लानो हाबाय। आर स्क्वायर। ओमफ्राय नैयाव मा थालांखो ओइच थालांबाय इन प्लास नैबे नैया नैदो सानजाबजाबा मा जागोन 4/3 पाइया बाहेराव फैबाय 3 रुट आरआ मोननै बाहेराव फैबाय मोनसे थाबाय। दानिया पाइनि माना 22/7 आरनि माना जाबाय 1.4 1.4 होल स्क्वायर टेल मा दं ओइचनि माना 2.2 प्लास 4/3 इनटु आरनि माना 1.4। दानिया जों बेखौ सानजाना लानोसै। (22/7) इनटु 1.4 मोननै दोङो 1.4 इनटु 1.4 सानजाबथाय जाना दोङो 2.2 दाजाब जोंनिसो मोननैखौ सानजाबनानै लायोबा 3 6 बिसोर मोननैखौ सानजाबा जोङो 5.6 मोनबाय। 4 × 4 = 6 7 4 4 7 5। दानिया जों मा खालामनो हायो बेखौ दाननो हायो 7 1 बार 7 2 बार मोनसे बारा दशमिक दोङो मोनसे बारनानै दशमिक। बिसोर मोननैखौ सानजाबा 44 माने दशमिक मोनसे बारनानै सानजाब 1.4 इनटु बिसोर मोननैखौ जों मा खालामनो हायो दुसासा लानो हायो 3 नि सिङाव सेल' दङ अब्ला दुसासाया 3आनो जागोन। बिनि सिङाव जिहेतु सेसो अब्ला जों डाइरेक्ट सानजाबनो हायो। सानजाबाथाय 6.6 मोनगोन प्लास दुसासाया समान अब्ला गोजौनि जि दङ बेनो जागोन। बेनो जाबाय बिसोर मोननैखौ सानजाबा जोङो 616 मोनो। दशमिकआ मोनसे बारनानै इयाव मोनसे बारनाब्ला मोननै बारना दशमिक अब्ला 6.16 बिदि सानजाबथाय जाना दोङो। सानजाबथाय सिङाव 3 दङ इसोर मोननैखौ दाजाब 6 दाजाबबा 10 नि 2 से थाबाय दशमिक दोङो दशमिक 11 12 अब्ला 12.2। दानिया जों गोजौनि मोननैखौ सानजाबनोसै। गोजौनि मोननैखौ जों सानजाबला मोनो 75.152। गाहायाव मा दङ 3 दङ। अब्ला जों बेखौ रानबाबो रानना लानो हायो। दा रानथ'लासै दायो दानजागोन बियो। अब्ला जों मा खालामनो हायो दानिया सेन्टिमिटार किउब जागोन बियो। बेखौ सानजाबना लाबाय दाजाबना लाबाय 7 मोनबाय। बेनिफ्राय बेखिनि गोजौनिखौ गोजौ सानजाबबाय सानजाबना 7 मोनबाय। गाहायाव मा मोनो 3 दङ 3आनो थाबाय। दानिया मोनसे गुलाब जामुननि रोजा गासैखौ जोङो 7 मोनबाय। जोङो मोनसे गुलाब जामुननि
रोजा गासैखौ 7 मोनबाय अब्ला जोंनिया मा जागोन बेखायनो मोन 45 गुलाब जामुननि रोजा गासैया बेसे जागोन सानजाबना होनांसिगोन जोङो 45 सानजाब 75.152/3 इनाक सानजाबना होबानो गासै मोन 45 गुलाब जामुननि रोजा गासैखौ मोनबाय। दानिया मा खालामलायनांसिगोन जोङो जिहेतु मोनसे गुलाब जामुनाव 30% सिनि गोदै बिदै थायो। सिनिनि गोदै बिदैया मा थायो 30% थायो मोनसे गुलाब जामुनाव। अब्ला जोंनिया टटेल बेसेबां गुलाब जामुन दङमोन मोन 45 बेनिखायनो मोन 45 गुलाब जामुनाव गोदै बिदै थागोन। बेसेबां गोदै बिदै थागोन जों दिहुनसै एबारनिया मोन 45 गुलाब जामुननि रोजा गासैया 45 सानजाब 75.152/3 दानिया मोनसेयाव जुदि 30% बा अब्ला जों नैबे 30% सोलिनांसिगोन। बिसिनि रोजा गासैनि 35%आ गोदै बिदै सिनिनि गोदै बिदै। दानिया मा खालामसै बेखौ सेफायनोसै 75/2 सानजाब 30/100 लिरनो हायो जों जौखोन्दोखौ अब्ला लाथिख'दो लाथिख' दानबाय 3जों 3 दानबाय सिङाव मा थाखो 10 गोजौआव 45 सानजाब 75.152 दानिया जों मा खालामनांसिगोन गोजौआव 45 सानजाब 75.152 गाहायाव 10 थाबाय। दानिया जों बेखौ सानजाबनांसिगोन सानजाबनानै सानजाबाथाय जों मोनो 33810.84 बिसिनि मोनो सिङाव मा दङ 100 दङ 100 दङ। दानिया जों मा खालामनोसै गोजौनिखौ जि दं बेखौ लिरनोसै 33810.84 एबार दशमिकखौ लिरथ'वाखै गाहायनि 10खौ गैया खालामनोसै जोङो माने लाथिख' मोनसे गैया खालामनोसै गैया खालामब्ला जोंनिया दशमिकआ मोनसे बारनानै जासिगोन दहाय नैयाव दङमोन अब्ला मोनसे बारनानै नैयाव दशमिक जागौमोन। जोंनिया मा होनदों एन्सारखौ प्राय होननानै बुंदो प्रायाव दिहुननो होदो अब्ला प्राय होनना बुंनायनि थाखाय जों मा खालामसै दशमिकनि उननिखौ लिरलासै माने दशमिकनि खाथिनिया जुदि 5नि देरसिन जानोबा जों नैयाव दाजाबनानै 9 बानायगौमोन। दानिया दशमिकनि उननिया 5नि फिसा नालाय जोङो नैखिनाखौ खोमानो हाखायो 338 जाबाय माने 338 अब्ला नोंसोरो प्राय होनना लिरनांसिगोन आरो प्राय अब्ला बेनो आरो एन्सारा लास्टाव नैखौ लिरना होबानो जाबाय आरो मोन 45 गुलाब जामुनाव प्राय 338 गोदै बिदै थागोन नाखौ लिरना होबानो जाबाय आरो बेयावनो जोब्बाय।